जों kini je meeting mani kangke sini rehabilitation camp protected district ko pray 20,000 sini rigani srama government khariwa rehabilitation borok marnai jaga marnai nok tangai marnai lama karen khai marnai ko sini main ai जों सामना पयजा जानानै DG 성적항 좀 प्राइवेट एग्रीमेंट रू humni special secretary omni misra ko je engar Tripura state ni taisung borok je sengmai ko rkha akong ni mote borok tonya sung samna pojo sanani sung pojo sanani krikha tawa atai bosor odek ni besi 50% implement ta go khai jigya abon bagino sung khonani bisinga ultimatum rubai nai राष्ट्रपति ना तुम सीधी रहनाय प्राइम मिनिस्टर ना रहनाय होम मिनिस्टर ना रहनाय गवर्नर ना रहनाय चीफ सेक्रेटारी रहनाय अलरेडी मिनिस्टर ना बेयाव रहनाय जों रुइनाय जोंनि मानथायनि बागैनाय जों बंथानियाव जों आपिल खायनाय दा कखमा हायसि सय त्रिपुराहो शान्तितै पिस फायजानि गांके जोंनि बर'आव न दुकान रहनाय रखनो प्राय 3 लाख जों जोंनि बर'नो दुकान खायनानै बायनाय केपिटेल रुइनाय बर'नो बायना थांना बायनाय गभर्नमेन्ट साक्थारदों ताइ त्रिपुरायाव जोंनि बर' तागो 2 लाख 3 लाख बर' रक जोंनि जागा गरै दं होमलेस लेन्डलेस सय शान्ति नायनो हांगांगे 70 बछरो जागासो तांहो गरै खाबा tangai bung genang sini borong kering ba apa sorga tam development khai ba abon baganya sung tabu ka sung wansok laja ini bolong tangai silai ti dero sung 3 lakh sini borong no nok tangai marnai jaga bagai marnai rabar bagan khai marnai apa sini dabi tai sung kebo dabi narkha sini ras poribar ni raja ingthung नाले बिनि बाहाना कुमार इंथों बाय बारसो बरंनो गवर्नर एपॉइंटमेंट ना खायनाय ताइ सुदो बसिमिया राज्य सभाव राजपरिबारनि हयते जेखुनु बरंनो राज्य सभाव मेम्बार नि मातलांनाय सुदो बसिमिया जिनि जे चुक्ति खायबानि बरकपुर ताइ ताक रुस्टार पॉइंट त्रिपुराव अनेक बছর ধরে টিটিএডিসি उनफोरन चिमि स्टेट गभर्नमेंट डेपुटेशन के मास्टर केरानि रंग तो फैयो अब बेलायनो जाया चिनि बरक थांखमु साख्रि मानै बरक फुर्सलांखौ चिनि बरक थांखमु 3000 थांखमु और डेपुटेशन प्राय 3-4,000 उपरना चिनि फैमिली थांखमु अवन बागैनो गभर्नमेंट जे ताबु आरो डेपुटेशन तमने आपन पोस्ट बैक फाइनाय जदि साख्रि गताल थांनांथों जों अबसो नायो अमायखौ जों 43 दाबि जों सानगा अबा जों टाइम टु साख्लायनाय ताइ स्पेशली ताबु गांके जोंनि बर' रावनि बागैनाय जोंनि बर' रावनि बागैनाय ताइ बर' सरना थिराक बायजे गंमानि इमप्लिमेन्ट मानि एनएल थिराक बायजे गंमानि आवासे फुलफिल खायथों आवासे जों गभर्नमेन्ट नि कयो जों कुनु बेआइनि बाबे जों अब सानिया जोंनि मानथायसो जों हानो आसोनो बालाय खालामबाय